लोगोफोर न' लुबैदों आरोना दैमायाव जगालि नै हेड मिस्ट्रेस सानै आं हारसिं जगालि आरोना बेफोरखौ मावाबानो ओंखाम मोनजायालै सान्दुं गोसाबाय नै रानथाब फैलाबायथारनांगौ सानसेयावनो 300टा गाथियो बिथांमोना एसे नायहरदोब्रा देन्जार गाथिखायो आरोना ओमफ्राय जों आदै सासे दं ओमफ्राय आं बाला रोगाग्रा आरोना जगालि बालायानो बाला रोगागासिनो ओमफ्राय ब्लकखौ दसे बालाखौ रोगाखांनानै दसे बानायबाय आरोना एसे देखायबावनोसै नोंथांमोननो मोनसेया नै जग्रा बेफोरखौ मैया गाथिदों नै बस्था होनायफोरखौ बिराद सान्दुं गोसा आरोना मावबानो ओंखाम मोनजाया गासिबो नै बिथाङा मा होनदों मालिक आरोना बियो ओमफ्राय आंखौ हाजिरा लायाबाबो जागोन होनदों ब्लक बानायनायखाय मोननै खामायखायोनो आं नायानो मेथाइ गोथाव जाहोलाय जा सिगांसो मोनसेबाबो नांगौ जाखागोन दा नोंना जोबथारसिगोन बिनिफ्राय होथ'ला बेलेगाव आरो मावलायसिगोन सान्दुंखौ नायदो देन्जार गोसा बोरै सान्दुंखौलाय नायखोनो हाला मोनसे जोबथ'लायबाय नै गासिनो आरोना नै जोबथ'लायबाय आरो माथिं होबावगोन अफारसिं एसे फिसा मोननै बेबो दं बेयावबो गाथिगोन ओमफ्राय बेयावबो बिराद सान्दुं गोसालै गरम मोनजोबथारबाय आं Hah?